जारला जारला दैज्लां बोथोरानो मेसें बोथोर बायदि रानस्रावजोब्बाय थांगाव थांगाव आबादारिनि खर'आ बेस्रावजोबनायनि खरां बोथोरा सान्दुं गोसाया आबादारिनि खर'आव थांगोन बुबाय। हाय बन्धुफोरनिया बहुत दिन जाबायमोन जोंनिया निया उलादाखौ लोगो मोनलायबाय निया दिनै लोगो मोनलायबाय उलादाखौथ' बन्धुफोरा सिनाय मोनजोबखाबाय ने सिगांनि बे भिडिअफोर होनानै भिडिअ नंगौ उलादा दा जेथिया लोगो मोनबाय लोगो मोनबानो आंनि सिगाङाव थारमाने आंखौ बुङो मेथाइ माबा मोनसे बे ओरैबायदि मेथाइ सुजुगोन ओइ परिस्थितिखौ लानानै मेथाइ सुजुबाय थायो थारमाने दा नै दा बन्धुफोर जोंनि जायगायावबो बहुत जायगायावनो जादों हा गोरान फोथारफोरा खालि गायनो हायाखै मावना जानो हाबावगोन ना बन्धुफोरनिया नायलाय बन्धुफोरनिया माबाय थिग बिखौ लानानैनो नै उलादाया दा जेरैबायदि समाजनि थासारियाव मानि बारहावा बारदो आबादा गुबुंलेना दा बोथोरजों माने मिलायाखै आबादनो जेरै दै नांगौ बेबो दैखौ मानसिया होनायनि जों माने आदारनि सिन्था खालामनो गोनां जादों आरो बेनि थाखाय माने थासारिखौ गुबुंलेखौनो होनांगोन थासारिखौ गुबुंलेखौनो होनांगोन माने मानसिनि जिउखौ आबादानो फोथांना लाखिनाय बेनिखायनो माने आबादखौनो जों सिबिनांगौ जायो आरो मेथाइनि गेजेराव मेसेज होनो नागिरदों जोंनियाव उलादायानो नंगौ दा डाइरेक्ट मेथाइ खाना खन्थाइ ना मेथाइ ओरैनो मेथाइयानो एकदम मेथाइ मिउजिक होनानै टिउन होखानानै बन्धुफोर टिउनबो होजोबखाबायनो होमबा उलादा ससे होनो नामा रोजाबजायो ओइ बन्धुफोरनि सिगाङाव एसे फोरमायनो हागोन जारला जारला दैज्लां बोथोरानो मेसें बोथोर बायदि रानस्रावजोब्बाय थांगाव थांगाव आबादारिनि खर'आ बेस्रावजोबनायनि खरां बोथोरा सान्दुं गोसाया आबादारिनि खर'आव थांगोन बुबाय। जारला जारला राय आबाद मावनानै संसार जानायालाय जारला जाबाय जारला जारला आबाद मावनानै संसार जानायालाय जारला जाबाय बार' मासिया दावखा गाबनो हमबाय बैसो बासि आबादारिफोरनि खर'नि खानाया थोरि बिबार बायदि फुरनो हमबाय बेबायदि आरो माने नाजुगोन दे होमबा ने बनायनाय जागोन ना नङा शेयार खालामजोबनाया दैलाय बन्धुफोराबो मिथिखायो नङा बन्धुफोर शेयार खालामजोबनाय नङा जिहेतुनिखि टिउनाबो जाबाय टिउनालै जाजोब्बाय खिन्थु बे नोंनि लिरनाय रानाय आंनि नों गाव बन्धुफोर गावनो लिरदो गावनो माने टिउन होदो सुरखौ गावनो बनायदो दा बेखौ ओरैनो बन्धुफोरनि नोजोराव नैबे दा नै गाननि मेसेजआ नै बोथोरजों मिलायदोंना मिलायाखै ओरैनो बिजिरना नायबानो जाबाय बन्धुफोर जुदि गाहाम मोनोबा भिडिअखौ लाइक खालामना हो शेयार खालामना हो नामा आरो खनसे रोजाबनानिया जारला जारला दैज्लां बोथोरानो रानस्राव बोथोर बायदि रन्जित बाहादुर नायग्राफोरानिया बन्धुफोर जोंना बासालाबाय बन्धुफोरनिया जोंना नायग्राफोरा ओरैबायदि नुबाय खेथिया गोजा गासैबो बन्धुफोरनिया आबादारियानो गोजा गासिबो जासिगोन इसोरा माने